मोनसे भिडिअ बरायनो हरबाय गासैखौबो दिनैनि टपिक एसे आलदा लोगोफोर माने आलदा माने एसे आलदाखा जोंनिनो एनडिएफबि आफादगिरि गायसनगिरि डिआर नाब्ला सार आरो खेबसेबाव फिन खेबसेबाव जोबथे सालनि थाफिननांगौ जाबाय जिउ जोबजासिम बिराद दुखु मोनदों एकदम सारा गावनि न'खरखौ सानालासिनो हारिनि थाखाय आवगायबोदोंमोन जुजिबोदोंमोन दा बिटिआर एकर्ड जालांबायबाबो दा नै जाय एकर्ड खालामदों बेनो जेनेबा नुवासै एकदम खौसे जानानै आगबारिदों बिथां डिआर नाब्ला सारखौ फिन खेबसेबाव जेल जानायनिफ्राय बख'नो थाखाय माने बबेखौ एकदम गोसो मोदोमै जेनेबा जों एकर्ड खालामना गालांनायावबो बिथाङा नुवासै दुखु जारलानि गेजेरजोंबाबो बिथाङा दासिमहालागि जेलाव दं होननानै आवगायबो गासैबो बरायना थाबाय गदनि बे फोसावनायखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों आंल' नङा जोंनि गासै बर' हारियानो दुखु मोनदों सानाखैमोन जे बिदि डिआर नाब्ला सारआ आरोबाव खनसेबाव जिउ जोबजासिम थागोन नामा माने जों सानदोंमोन जे सारआ गसिगोन ओमफ्राय मैया खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय आरो बिदिनो डिआर नाब्ला जोंनि एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारखौ जोबथेसालियाव जोबजासिमनि थाखाय साजा होफिनबाय दुखु मोनदों जोंनि बर' हारि गासैबो जोबोद दुखु मोनदों आरो जों बेनोमोन लोगोफोर अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय